गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय सासे सेंग्रा आरो सानै सिख्ला बे जाबाय सासे सेंग्राया मुस्लिम ओमफ्राय सासे सिख्लाया सानै सिख्लाया सासेया मा मिथिया मा सासेया बर' इमान लासिंसिं सासे हौवाया सानै हिनजावजों लाइन मारिदों ओरैबायदि दुखु खालि भाइरेल मा जाखो जोंनि बर'फोरा मुस्लिमजों थानानै जोंनि बर' सिख्लाफोरा मुस्लिमजों हौवाजों थानानै मोजां मोनदों नामा हा जोंनि बर' सिख्लाफोरा मुस्लिम हौवाजों थानानै मोजां मोनदों नामालै माबायदि दुखुनांथाव खालि भिडिअ खालामनाय हगारनाय फेसबुकाव हगारनाय इउटुबाव हगारनाय लासिंसिं बेफोरबायदिखौ बन्द' खालामनो हाया नामा नोंसोर साथामा बांद्रायबाय सासेया मुस्लिम सासेया बर' जेनेबा बर'आ बे बर' हिनजावसा ओरैनो गाव गायनो भिडिअ खालामदों गाव गायनो हगारदों ओरैबायदि दुखुनांथाव बेफोरबायदि भाइरेलखौ बन्द' खालामनांगौलै जोंनि बर' सिख्लाफ्रा मा बर' नाम लानानै नों खालि भाइरेलल' फट' होनाय भाइरेल भिडिअ हगारनाय जोंनि बर' सिख्लाफोरा लासिंसिं जाबायलै नोंसोरो जोंनि बर' जाथिखौ मा खालामनो सानदों गारजि खाख्लारिनो सोर गारजि खाख्लारि बेलाय आरो नामखौ सोलायबाय आं मिथिदों आं बेखौ लोगो स्क्रिनशट खालामबाय माने गारजि खाख्लारि आरो बिनि उनाव मा लिरखो आरो बियो नामखौ सोलायबाय नों लाजिनानै बर'नि नाम लानानै नोङो बर'खौ बदनाम खालामदों बर'आ जाबाय गारजि खाख्लारि आरो नामखौ सोलायबाय लाजिनानै मा एक्ट्रिस गारजि दुखुनांथाव बाथ्रा नोंसोरनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बदनाम खालामजोब्बाय नोंसोरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंजोब्बाय बेफोरबायदि भाइरेलखौ बन्द' खालाम जों दुखु मोनो रायजो राजाफ्राबो दुखु मोनो जोंनि बड'लेण्डआबो दुखु मोनो आं बेफोरबायदि गारजिफोरखौ मोजां मोना ओरै नुजानाय खान्दा गाननाय नुजानाय बेफोरबायदिखौ आरो फेसबुकाव मानो हगारनो गोनां जादों हा ओइ गारजि खाख्लारि नोङो बेबायदि लासिंसिं खालामदों नोङो बर'खौ लासिंसिं खालामदों नोङो जों दुखु मोनदों बेफोरबायदिखौ बन्द' खालाम नोंसोरो जोंनि बर'खौ बदनाम खालामदों नोंसोरो जोंनि बर'खौ लासिंसिं खालामदों दायो आङो बे लामायावनो दं आरो बे लामायाव बे भिडिअखौ नुनानै बे फट'खौ नुनानै बे भिडिअखौ नुनानै आं बिनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादों सोर बेबायदि गाज्रि आपल'ड होयो बेफोरबायदिखौ बन्द' खालाम आरो नोंसोरो फेसबुकबो लानांला आरो मबाइलबो लानांला ओइ गारजि खाख्लारि नोङो मबाइलबो लानांला आरो नोङो इउटुबखौबो बाहायनांला आरो फेसबुकखौबो बाहायनांला नोङो फेसबुकखौबो बन्द' खालामदो आरो मबाइलखौबो लानांला गारजि खाख्लारि नोङो लाजिनानै नोङो नामखौ मानो सोलायनो गोनां जादों हा सिगाङाव नोंनि नामा गारजि खाख्लारि आरो बिनि उनाव एक्ट्रिस गारजि लादों आं नोंखौ लाजिबाय दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला साबसक्राइब खालामना हो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय